खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन आन्दोलन एबा मुभमेन्टनि सायाव, जाय मुभमेन्टआव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे आन्दोलना बर' हारिनिफ्राय माब्लाबाबो गोमानानै दाथांथों। बे आन्दोलना बर' हारिनि बयनिबो गोसोआव जायगा लाना थाथों। बे आन्दोलन एबा मुभमेन्टआनो जादों रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट। आबुं खौरां मोनथिनो थाखाय नोंथांनियाव दसे सम बिनाय जाबाय। अन्नानै भिडिअनि जोबनायसिम आंजों लोगोआव थाफादो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। स्क्रिप्टिस एबा हांखोआ बयनिख्रुइबो मेजर केरेक्टारिस्टिक हिसाबै खामानि मावो। जुदि हांखो गैया, मोनसे रावखौ जों फोथांना लाखिनो हाया आरो बे रावखौ बुहुमाव सिनायथि होनो हाया। बेनिखायनो मोनसे रावजों लोगोसे बेनि हांखो एबा स्क्रिप्चाराबो एंगार जाया। बेबादिनो जोंनि बर' रावहाबो सानसे हांखो गोमाजादोंमोन। बियो आबुङै क्लियार नङा कि बर'हा गिबियाव हांखो दंना गैयामोन। नाथाय बिष्णु प्रसाद राभा बिथाङा बुंनाय बादिब्ला एन्सेन्ट बर' हारिनि गेजेराव मोनसे रोखोमनि देवदाय मुंनि हांखो बाहायनाय जायोमोन। बे हांखोखौनो बर' कछारी आरो डिमासाफ्राबो बाहायनाय जायोमोन। बर' कछारी रायजो खुंनाय समाव लिरनानै गालांनाय माखासे मानि देवदाय हांखोखौ बिथां राभाआ बुथुमना लाखिदोंमोन होनना मोनथिनाय जायो। माधु बर' बिथाङाबो बुंदोंमोन बर' राजा रायजो खुंनाय समाव देवदाय मुंनि मोनसे हांखोखौ बाहायनाय जायोमोन, जाय हांखोजों बिसोरो खाथिनि राजा महाराजाफोरजों कमिउनिकेट खालामोमोन। बे हांखोजों लिरनाय गोबां नुनो मोननाय जायोमोन, जेरै अन्थाइयाव, पिलार्स एबा खुन्थायाव, मनुमेन्ट्स, रयेल गेट्सफोराव। नाथाय बियो आबुङै मोनथिजायाखैदि माब्ला आरो बबे समाव बे देवदाय हांखोखौ बर'फोरा खोमाना लाखो। गोबां सानसुमैफोरनि बुंनाय बादिब्ला बे देवदाय हांखोखौ जेब्ला बर' राजा रायजो खुंनाय समा जोबस्रांलांदोंमोन, बै समावनो देवदाय हांखोआबो गोमालांदोंमोन। मानोना बे हांखोखौ राजा महाराजाफोरासो फोथांना लाखिदोंमोन। बेबादिनो बर' रावनि हांखोआ गोमालांनायाव इयुननि बर'फोरा गाव हांखोनि गोनांथि नुजाथियो, जायनि जाहोनाव बिसोर गुबुन रावनि हांखो बाहायनो गोनां जादोंमोन, जेरै बेंगलि, आसामिस, इंराजि। बेफोर हांखोआवसो बर'फोरा गावनि रावखौ लिरनो गोनां जानानै फैयो। बेबादिनो 19th सेन्चुरि जोबनाय समफोराव ख्रिस्टियान मिशनारिसफोरा बर' रावखौ रमान हांखोआव लिरनो हमो। नाथाय बै समाव रमान हांखोखौ एसेल' मानसिफोरा बाहायनो हमदोंमोन। इयुनाव बर'फोरा माखासेया देवनागरि हांखोआव लिरनो हमो। बै समाव बर' सानसुमैफोरा बर'नि ओन स्क्रिप्चारनि क्राइसिसखौ हमदां हादोंमोन। बिसोर साननो हमो कि जोंनि बर'नि थाखाय आलादा मोनसे हांखोनि गोनांथि जाबाय, मानोना बर'फोरा गुबुन गुबुन हांखोआव गावनि रावखौ लिरबाय थानाया मोजां जानाय नङा आरो बे हांखोखौ फोथांना लाखिनाया गोब्राब जालांनो हागौ। बेनिखायनो बिसोर गोबां जायगायाव मिथिं दावथिं जिरायना बे प्रब्लेमखौ समानथाय खालामनो थाखाय सावरायनो हमबाय आरो बर'नि थाखाय बबे हांखोआ गाहाम जागोन बेखौबो सावरायनो लाबाय। जाउनाव 16 नभेम्बर 1952 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बासुगावआव BSS एबा बड' साहित्य सभा मुंनि मोनसे आफाद एग्जिस्ट खालामो, जायनि मावथांखिया बर' रावखौ बुहुमनि गेजेराव सिनायथि खालामनाय, बर'नि हांखो एबा राव हारिमुखौ प्रमट खालामनाय। BSS आफादा बर'नि हांखोनि जेंनाखौ मावनो थाखाय गोख्रों आखायाव लाबाय। बे आफादनि फाउन्डार मेम्बारा जादों मनिराम मसाहारि, नाथाय गाहाय गायसनगिरि हिसाबै बिथां जय बाद्रा हागजेर। बर' हारिनि हांखोनि आंखाल जानायनि थाखाय आरो बर' हारिनि फरायसा फरायसुलि गथ'फोरा मालाय हांखोजों सोलोंनांनायनि थाखाय BSS आफादा सानखाङो कि बर' प्राइमारि स्कुलनि थाखाय गिबियै टेक्स्ट बुक दानखांनांसिगोन आरो बियो मोनसे थि रावाव जानांगोन। बेफोर गासै बाथ्राखौ BSS आफादा सावरायबाय थायो। मनिराम मसाहारि बिथांनि बादिब्ला रमान हांखो लानांगौनि बाथ्राखौ माखासे दैदेनगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोनानो सानखांग्रोदों। बियो जादोंमोन शिलंनिफ्राय। बे सानखांनायनि गिबि सुबुं एबा लिडार्सफोरा जादों PC ब्रह्म, मनिराम मसाहारि, मुगाराम मसाहारि, उत्तम सान ब्रह्म, JB राजकुमार आरो JB हागजेर। बे सानखांनायानो एबा रमान हांखो एडाप्ट खालामनांगौनि बाथ्रायानो 1960 मायथाइयाव गासैबो बर' सुबुंफोरा मिथि मोनो। बे आइडियायैनो 22-23 फेब्रुवारि 1964 मायथाइयाव गवालपारा डिस्ट्रिक्टनि मुलागुरि जायगायाव 6थि एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों दिखांजायो। बेबादिनो 1966 मायथाइनि 4-5-6 जानुवारि दाननि
9थि एनुअल कन्फारेन्सआव क'क्राझाराव रमान स्क्रिप्ट दाफुंनांगौनि थाखाय मोनसे गोदान कमिटि दानाय जायो। बेखौ एक्सपार्ट कमिटि बुंनाय जायो। बेयाव जगेन्द्र कुमार बसुमतारीनि दैदेननायाव 7 मेम्बार्सफोर दंमोन। बे कमिटिया 30 जानुवारि 1966 आव आसाम सरकारनो रमान स्क्रिप्टनि थाखाय गनायथि बिलाइ गथायनो थाखाय थिरां खालामनाय जायो। नाथायब्ला बे कमिटिया सम बादियै बे गनायथि बिलाइखौ साबमिट खालामनो हायाखैमोन, जायनि जाउनाव 1968 मायथाइयाव दुधनैआव जानाय 9थि एनुअल कन्फारेन्सआव बे कमिटिखौ सिफायनाय जायो। बेयाव आरोबाव मोनसे गोदान कमिटि दाफिननाय जायो, बड' स्क्रिप्ट साब कमिटि। बे कमिटियाबो 7 मेम्बार्सजों दाजानायमोन। बेखौ दैदेनदोंमोन सैसोग्रा मुसाहारि बिथाङा। फाइनलि सैसोग्रा बिथांनि दैदेननायाव 1970 मायथाइनि 24, 25, 26 फेब्रुवारियाव जानाय 11 सेसन कन्फारेन्सआव वेस्ट बेंगलाव रमान स्क्रिप्टखौ फर्माल महरै गनायथि लानाय जायो। बेयाव रायजो राजाफोरा खौसेयै बे स्क्रिप्टखौ सापर्ट खालामो। रमान स्क्रिप्ट नाजावनायनि माखासे जाहोनफोरा जादों। नाम्बार 1 आव रमान स्क्रिप्टनि मुलाम्फाया जाबाय गोरलैयै आरो थाबैनो लिरनो हायो। बेयाव only 26 लेटार्सजों कमप्लिट जायो। नाथायब्ला गुबुन हांखोआव 200 निबो बारा हांखो एबा लेटार्स थायो, जेरै आसामिस, बेंगली आरो देवनागरी हांखोफोराव। नाम्बार 2 रमान हांखोआ टाइपिं, प्रिन्टिं, राइटिं आरो सेन्डिं मेसेजनि थाखाय गोरलै जायो। नाम्बार 3 रमान स्क्रिप्टआ खम समाय लायो आरो खस्थ'आबो रेहाय जायो। नाम्बार 4 बियो स्पेलिं प्रनाउन्सिएशननि थाखाय गोरलै, बेखौ गासै जायगानि बर'फोरा लोगोसे गुबुनफोराबो फरायनो हायो। नाम्बार 5 नेपाल, भुटान, पाकिस्तान, वेस्ट बर्मा बायदि दाब दाब जायगानि बर'फोराबो गोरलैयैनो फरायनो हायो। रमान स्क्रिप्ट डिमान्ड खालामनायनि माखासे जाहोनफोरा बेबो कि कचारी कमिसनाबो बर'नि थाखाय रमान स्क्रिप्टआनो थिक जागोन होनना रिकमेन्ड खालामदोंमोन आरो डक्टर एस.के. चेटार्जी आरो बि. काकाति बिथांमोनाबो बर'नि थाखाय रमान हांखोआनो गाहाम जागोन होनना बुंदोंमोन होनना मोनथिनाय जायो, मानोना बुहुमनि गोबां मानसिफोरानो रमान हांखोखौ बाहायनाय जायो। 1970 निनो 11थि एनुअल कन्फारेन्सआव मोनसे आरोबाव कमिटि दाबावनाय जादोंमोन, रमान स्क्रिप्ट इमप्लिमेन्टेशन साब कमिटि। बेखौ दादोंमोन खनकेश्वर नार्जारी आरो थानेश्वर बर' बिथांमोना। साब कमिटि आरो इमप्लिमेन्टेशन साब कमिटि बिथांमोना BSS खौ साजेस्ट खालामो कि आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बड' प्राइमारि स्कुलनि टेक्सट बुकखौ रमान हांखोआव पाब्लिश खालामनो गनायथि बिलाइ गथायनो थाखाय। बेबादिनो BSS आरो बर' कमिटि जयैनो आसाम सरकारखौ बर'नि प्राइमारि आरो क्लास 1 बिथांमोननि थाखाय 1971 एकाडेमिक इयारनिफ्राय टेक्सट बुकखौ रमान हांखो पाब्लिश खालामना होनांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामो। नाथाय सरकारा बे दाबिखौ गनायथि होआखै आरो जेबो रेसपन्सबो होआखै। बे बाथ्राखौ BSS बिथांमोना मिन्थिखागौमोन। बेबादिनो 1974 मायथाइनि 17-18 मार्च दानाव तेजपुराव जानाय 15थि एनुअल कन्फारेन्सआव सरकारनि गनायथि लायालासिनो बर'नि प्राइमारि आरो क्लास 1 नि टेक्सट बुकखौ रमान हांखोआव बिथराय बिजाब दिहुना एकाडेमिक इयार 1974 निफ्राय गथ'फोरनो होनो थांखि दिखाङो। 1974 निनो 22 एप्रिलाव रमान स्क्रिप्टआ गासै बर'फोरनि थाखाय कमन स्क्रिप्ट जासिगोन होनना डिक्लेयार खालामनाय जायो आरो बिथराय बिजाबखौ रमान हांखोआव दानस्लायना होनाय जायो। BSS आ बर' प्राइमारि स्कुल फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायो कि गथ'फोरनि टेक्सट बुकखौ रमान हांखोआव फोरोंनाय जाथोंसै आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो बेबादिनो मावनो हमो।